चिरांफोर बारनानैसो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जासि हरग्रोबाय लोगोफोर नै जोङो दायो हाबा जानो थांगासिनो दङ गसाइगावआव स' बे भिडिअखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय अननानै थांना फैथ'नो आं माबाखाबाय थांसै होनलांदो थांसै दे हागोन ना माथो सिनाया जागोन ने आब'मोनखौ आदामोनखौ आरो आयंमोनखौ लोगो मोननानै दिनैहाय गोबावजों जोबोद गोजोननाय मोनबाय बे आयं बुरै दसे रायलायबाय आयंजोंबो ओमफ्राय दा जोङो बिदाय लाबाय आरो बोले आब'मोननो देखायहैनो आं नोंखौ गंगार गथ' ने थाथ' होमबा हाबाथिलि खाथियावनो लोगोनि न' दङ नालाय ओमफ्राय बिसिनाव जोङो दायो दुब्लिथिंजाय बारस'नानै फैबाय आरोना बेरायलांनोसै होननानै गोबावजों फैनाय जाबाय नालाय हाबलांखानोसै सानबाय आरो जा गय बिफां थालिर बागान बानायजोब्बाय मालाय बिस्रा ओमफ्राय नै दायो न'आव सफैबाय सारिय'फाले खख्लिं बागान गोजा फुलबारि दंजोबो मालाय नै गोदान खारबो गोदान नालाय बेयाव न' गोदान बानायनानै न' गाहायाव थायोमोन आवगायो ओमफ्राय जोंखौ दा साहा लोंलांदो होननायखाय दा जों दसे जिरायथ'बाय आरो भिडिअ खालामना लांसै दे बबेथिं थांनो नागिरखो बिथिं दे दहाय फैनायजों जोङो दायो थांफिननोसै लोगोफोर ओमफ्राय नै ससे खेबलांबावनोसै लामायाव दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय बारा गोबाव बानायासै आङो दिनैनि भिडिअखौ स' नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो